बाक्सा जिल्लायाव खुंफुंदों बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवल। बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवलखौ बाक्सा जिल्लानि सा बाखुवा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवल खुंफुंनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लादों। बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवलखौ महादि कछारी फरायसा आफाद बाखुवा आनसलिकनि बानजायनायाव खुंफुंनाय जादों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, बे फेस्टिवलआ महादि कछारी सुबुं समाजजों सोमोन्दो लाखिनाय, बिसोरनि हास्थायनायफोरनि सोमोन्दै गुमुर सोलाय-सोल' खालामनाय आरो गाहाय साननायफोरखौ सुस्रांनायनि मोनसे बाहागो। बे फोरबोआ ओनसोलनि गासै जौगाथायखौ दैदेननायनि थांखिजों सोलिबाय थानाय हाबाफारिफोरनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे गोमोथाव जौसां होदों होननानै बुंथिदों गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', इएम राकेश ब्रह्म आरो एमसिएलए मन्टु बर'आबो बाहागो लादों। बाक्सा जिल्लायाव खुंफुंदों बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवल। बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवलखौ बाक्सा जिल्लानि सा बाखुवा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवल खुंफुंनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लादों। बरमनि पुजा-नुवाखाइ फेस्टिवलखौ महादि कछारी फरायसा आफाद बाखुवा आनसलिकनि बानजायनायाव खुंफुंनाय जादों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, बे फेस्टिवलआ महादि कछारी सुबुं समाजजों सोमोन्दो लाखिनाय, बिसोरनि हास्थायनायफोरनि सोमोन्दै गुमुर सोलाय-सोल' खालामनाय आरो गाहाय साननायफोरखौ सुस्रांनायनि मोनसे बाहागो। बे फोरबोआ ओनसोलनि गासै जौगाथायखौ दैदेननायनि थांखिजों सोलिबाय थानाय हाबाफारिफोरनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे गोमोथाव जौसां होदों होननानै बुंथिदों गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', इएम राकेश ब्रह्म आरो एमसिएलए मन्टु बर'आबो बाहागो लादों।